टंला दखरा एबसुनि रोंगौथि सायख' आनजादा दिनै खुंजाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला दखरा एबसुनि बानजायनायाव टंलानि पुरुन्दिया गुदि फरायसालियाव रोंगौथि सायख' आनजादनि सोंथि बिलाइखौ बेखेवनानै होयो। उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लायो। उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि रमेश चन्द्र बर' बाहागो लायो। लोगोसे टंला दखरा एबसुनि आफादगिरि राजिब बर', गाहाय नेहाथारि गोमसार बर' लोगोसे दखरा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बे हाबाफारियावनो बाहागो लायो। पुरुन्दिया गुदि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोन लोगोसे फरायसाफोरनि गार्जेन बिथांमोन। टंला दखरा एबसुनि रोंगौथि सायख' आनजादनि मोनबा एग्जाम सेन्टाराव गासै 300 फरायसाफ्रा बाहागो लायो। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव टंला दखरा एबसुनि आफादगिरि राजिब बर' आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' लोगोसे बे आनजादखौ सामलायनाय सामलायगिरि बिथांमोननि बिबुंथि। बेरगावनिफ्राय अनसुला बसुमतारिनि खौरां, बड'लेण्ड बुब्लि। दिनै टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सेथि खेबनि थाखाय जि गुदि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै जि रोंगौथि सायख' आनजाद लानाय बे हाबाफारियावबो जों दिनै फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो गोजोननाय मोन्दों होननानै बुङोब्ला बेयावहाय गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा बे आनजादाव जिरायनो थाखाय दिनै साखाफारा जादों आरो दिनै बे आनजादसालियाव आनजाद मिरुआव दिनै दिथागिरि बिथांमोनाबो गावनि गथ' गथायखौ लोब लोब गावनो लाना फैनानै दोनफैदों, आनजादसालियाव जिरायहोफैदों। बे जोबोर मोजां जादों, बाख्नायथाव। आरो आं बिनि थाखाय आङो जोंनि टंला दखरा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे गासै टीम बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आरो जोंनि दिथागिरि बिथांमोननिसिमबो जोङो जिल्ला एबसुनि जानानै साबायखर बावदों। बेबायदिनो गावनि गथ' गथायखौ जोङो मोजां नोगोरारि खालामनांगौ जायोब्ला, गुनि गियानि खालामनांगौ जायोब्ला जोंनि दिथागिरिफ्राबो जेरैबायदि जोथोन लानांगौ बेबायदि जोथोन लानायखौ जों नुदों। बेखौ जोङो मोजां होननानै जोङो सानदों। आरो बेनि अनगायैबो दिनै जे टंला दखरा एबसुआ जे रोंगौथि सायख' आनजाद लाबाय आरो बेखौ मानो लाखो होननानै बुङोब्ला जे जों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिशन लानानै खामानि मावगासिनो दं, जायखौ नोंथाङा बुंथिदों जे मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन। आरो बेखौ बिथा खालामनानैनो दिनै टंला दखरा एबसुआबो रोंगौथि सायख' आनजादखौ लादों। आरो बेनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेराव कम्पिटिशना मोनसे गोसोआव कम्पिटिशन मुडआ फैयो। मानो होननानै बुङोब्ला गंसे फरायसालियाव जिखिनि फरायसाफोर थायो 50, 40, 60 बे फरायसालिनि गेजेरनि फरायसाफोरनि गेजेरावल' कम्पिटिशना जायो। नाथाय नैबे टेलेन्ट सार्च आनजाद फाथिनायनि गेजेरजों दखरानि सिङाव थानाय बा जिल्लानि सिङाव थानाय गासै फरायसुला फरायसुलिमोनखौ लानानै जिहेतु बे आनजादा फाथिनाय जायो, अब्ला बेयाव डेफिनेटलि कम्पिटिशना एसेब्लाबो टाफ जायो। आरो जायनि थाखाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा एसे जुजिनाय मोनसे गोसोआव सोमजिखाङो। दा बेखायनो जोङो बे मटिभखौ लानानै जों बेखौ फाथिदों। आरो बेनि अनगायैबो जोंनि आनजादफ्राव माबायदि आनजादखौ जिरायनांगौ जायो आरो आनजादाव जे एन्सार स्क्रिप्ट एन्सारफोरखौ होयोब्ला जिहेतु जों बेयावहाय जेरै जेनेरेल आनजादाव जों जेरैबायदि लायो बिनिख्रुइ एसे जोङो कम्पिटिशन बा कम्पिटिटिभ आनजादफ्राव जेरैबायदि सोंथि बिलाइ बा एन्सार स्क्रिप्टआ बोरै जायो बेफोरखौबो जोङो बिथांमोननो मोनसे नमुना आइडिया होनो थाखायबो जोङो नाजादों। जेरै जोङो बेयाव OMR सिट लादों, कुइसन पेपार थानायजों लोगोसे एन्सार सिट एक्सट्रा OMR सिटनि गेजेरजों बिथांमोना एन्सार सिटआव एन्सारखौ होनांगोन। दा बेबायदि जोङो माल्टिपल कुइसन्सफोरखौ लानानै जोङो बेयावहाय एग्जामखौ फाथिदों। आरो बेयावहाय जों मिजिंथिदों फरायसुला फरायसुलिफ्रा बेनि गेजेरजों एसेब्लाबो आइडियासखौ मोनगोन। आरो जों जाय बिथांमोना नैबे जे टेलेन्ट सार्च आनजादाव एभ्रि थाखो 4 थाखो 5 हमनानै ला थाखो 3आव जाय फरायसायानोखि फार्स्ट सेकेन्ड थार्ड पजिशन टप 3 मासि आवग्रिनो हागोन आरो बिदिनो क्लास 5आव जाय फरायसायानोखि फार्स्ट सेकेन्ड थार्ड पजिशन लानो हागोन बिथां फरायसामोनखौ जोङो जोंनि एनुवेल कनफारेन्स बा कनफारेन्सआव जोङो बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे जोङो रेजलिउसन लादों, थांखि लादों। आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ एबा जाय फरायसाफ्रा टप 3 मासि आवग्रिनो हाबाय फरायसाफोरजों लोगोसे बिथांमोननि दिथागिरि आरो फरायसालिनि फोरोंगिरि बा गाहाय फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो बरायनाय मोनसे हाबाफारि लागोन बा लादों। जाहाथे बेनि गेजेरजों आरो मेसेजआ थाङो। आरो बेनि अनगायैबो जिहेतु टंला दखरा एबसुआ दिनै लाबाय आरो नैबे दिनैनि थारिखआवनो जोंनि जिल्लानि सिङाव बरसरा दखरा एबसु आरो पानेरि दखरा एबसु मोनथाम दखरायाव दिनै बे टेलेन्ट सार्च आनजादा जादों। आरो फैगौ आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो नागिरदों जे फैगौ 5 नभेम्बरावबो उदालगुरि जिल्ला एबसुजों बानजायनायाव खुंजानाय जि 7थि खेबनि थाखाय रोंगौथि सायख' आनजादा जानो थांगासिनो। आरो बियो
5 नभेम्बराव जागोन। दा बेयाव क्लास 6, 7, 8 गासै मोनथाम क्लास थाखोखौ लानानै बे आनजादा जागोन। दा बेखायनो आङो खावलायनो नागिरदों जोंनि साफ्रोमबो दिथागिरि नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो मेसेज मोनसे होनो नागिरदों जे जोंहा जिहेथु बै टेलेन्ट सार्च रोंगौथि सायख' एम इ सेक्सननि रोंगौथि सायख' आनजादनि फर्म फिलआप बेयो सोलिगासिनो दङ आरो फैगौ 5 नभेम्बराव जिहेतु आनजादा जागोन। दा बेखायनो जाय फरायसाफ्रा बा जाय दिथागिरि बिथांमोननि फिसाज्लाफ्रा फर्म साबमिसन खालामाखैब्ला थाबैनो गोख्रैनो जोंनि दखरा एबसु बा फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथांमोनजों जगाजग लानानै जाहाथे फर्म फिलआपखौ खालामनानै होयो आरो आनजादखौ जिरायनो हानाय बायदि मोनसे थासारि सोरजिनानै होगोन। आं बेखौनो गारजेन बिथांमोननिसिम आं खावलायदों आरो दिनै जेरै टंला दखरा एबसुनि जि बानजायनायाव खुंनाय टेलेन्ट सार्च आनजादाव जेरैबायदि दिथागिरि बिथांमोना गावबा गावनि गथ'खौ माने गावनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो फिसालाखौ मानसि बानायनायनि सार्थआव दिनै आनजादसालिसिम लाबोबाय। थिग बेबायदिनो बै जानो गोनां एम इ सेक्सननि जि टेलेन्ट सार्च आनजाद बेयावबो जाहाथे नोंथांमोना गावनि गथ' गथायखौ बेबायदिनो आनजादाव जिरायहोनो थाखाय मोनसे राहा लायो। आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायदों। नोंथाङा मोजां बाथ्राखौनो सोंदों। नैबे जि टेलेन्ट सार्च आनजाद बेयावहाय जोङो जेनेरेल माने टेक्सट बुक जि गुबै फराफारिनि बेखौबो जोङो बेवहाय लाबोदों आरो बेनि अनगायैबो जोंहा एक्सट्रा जेरैबायदि जायखौ बुंदों जेनेरेल नलेज बेखौबो बेयावहाय सरजाफानाय जादों आरो मेनलि जोङो टेक्सट बुकनिखौनो जोङो बांसिन बिथा खालामदों आरो बिनि अनगायै जोङो मा जेनेरेल नलेज जिके बे सेक्सन बा बे पार्टखौबो जोङो बे नैबे सोंथि बिलाइयाव सरजाबनानै बेयाव दाननाय जादों। माने जोंनो नट अनलि जों बुकिस नलेजल' थाबाबो जानाय नङा, जोंनो जिहेथु कारेन्ट एक्टिभिटिस बा कारेन्ट एफेयार्स जेनेरेल नलेजनि सायाव जोंनि थासारिया मा जाबाय थादों मा सोलिबाय थादों बे आप टु डेट जोंनि फरायसुला फरायसुलिफोरनो होनो हायो नामा बे नोजोरखौ लाखिनानैबो जोङो जिके बायदि आयदाखौबो बेवहाय सोफानाय जादों। थेंक इउ। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै रोंगौथि सायख' आनजाद दिनै जों खुंदों आरो बेयाव दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ आङो बेखौनो साबायखर होनांगोन जे टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होनाय जे जोंहा मोनसे कमिटि एग्जाम बर्ड बेनिनो चेयारमेन बिनन्द बर' बिथांनि जि दैदेननायाव दिनैनि नैबे एग्जामा जोंहा मोजां महरै जाफुंदों आरो बेयाव दिनैनि नैबे एग्जाम नैबे पुरुनदिया जि गुदि फरायसालि जों बेयाव जागायजेननाय हाबाफारिखौ लादोंमोन आरो बेयाव जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिथाङा फैनानै दिनैनि जि आनजाद हल बेखौ बेखेवनानै होबाय आरो दिनै एसे आगोलाव जोंनि एग्जाम बर्डनि जि मासिगिरि बिथाङा फोरमायनाय लेखायैनो 5 जुनाव दिनैनि एग्जामा जादों आरो बेयाव गासै फरायसाफोरा 299 जन बाहागो लादों आरो बिनि जि मोजां लैखोन होननाय बेनो जे गोबां गारजेनफोरा दिनैनि जि एग्जाम थिलियाव गाव गावनि गथ'फोरखौ दोनफैदों आरो जों बेखौनो खावलायनो मोजां मोनदों जे साफ्रोमबो गारजेनफोरा निस्सय एसेबाबो गावसोरनि गथ'फोरनि सायाव मोजां मोनसे जोथोन लानायखौ जों नुनो मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि बियो बारा जिखिनि थांखि लानानै जों खामानि मावदों बियो निस्सय जाफुंदों होननानै जोङो आसा फारिदों आरो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सेथि रोंगौथि सायख' आनजाद फैबाय थानाय समाव जोङो फैगोन बोसोराव थाखो 3 आरो थाखो 4 आरो थाखो 5 बेखौ लानानै जोङो थांखि लादों। दा एसे मर्निं सेसनाव आंनियाव गोबां फन फैदों जे थाखो 4 थाखो 5खौ लाबाय थाखो 3खौबो मानो लायासै बेबायदि गारजेनफोरनिफ्राय आंनियाव खबर फैदों आरो नैबे मिडियानि गेजेरजों आं बेखौ फोरमायनो सानदों जे फैगोन बोसोराव थाखो 3 आरो थाखो 4 थाखो 5 मोनथाम थाखोखौबो जोङो रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो लानाय जागोन। आङो दख'रानि आफादगिरि जानानै बेखौनो गोजोननायखौ फोरमायदों जे दिनैनि जि आनजाद रोंगौथि सायख' आनजाद बियो गोबां मोजां मोनसे भबिस्वतआव मोजां फिथाइ लाबोगोन जोंनि फंबाय बिनानावमोननि जि जिखिनि दिनै एग्जाम थिलियाव फैदों बिथांमोना निस्सय उननि समाव जिखिनि दानि जे थासारियाव जिखिनि दावगालांनांगोन बेनि बिथांमोना गोबां मोजां मोनसे लामा दावगालांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। जों दख'रा एबसु हिसाबै जिखिनि गुदि फरायसालिफोर दङ बिथांमोननि गाहाय फोरोंगिरिफ्राव फैदों आरो जों मोजां नांदों आरो दख'रायाव जोंहा गोबां फोरोंगिरिनि अभाब आरो फोरोंगिरिनि अभाबखौ जोङो हानायसिमहालागै जोङो सुफुंनो नाजादों। मोनफ्रोमबो फरायसालियाव जिथु जोंहा सिंगेल टिचार दङ
बेयाव जोङो दख'रानिफ्राय सासे फोरोंगिरि थिसननानै दोनदों। जों गुदि फरायसालिनिफ्रायनो मोजां मोनसे थासारि लाबोनो जों सानबाय थादों आरो उननि समाव बेखिनि हाबाफारिखौ जों मावलांबाय थागोन। बे पुरुन्दिया एलपि स्कुलनिनो सासे गारजेन माने बिदि लानायखौ बिराद मोजां मोनदों। जोंनि बर' मिडियामा माने बर' सरकारि स्कुलफ्रा बहुत गोदोसोना थाबाय, गथ'फ्रा दा नायखांना फरायनो रोङा, बिनि थाखाय बेबायदि लानायखौ बहुत मोजां मोनदों आरो आंनिफ्राय, बेलेगा मा सानो मिथिया। सोरखौ साबायखर होगोन दा जोंनि फरायसा खन्थाखौनो माने सापर्ट खालामबाय आरो मोजां मोनबाय, बाख्नायबाय बेबायदि खालामनायनि थाखाय। जोंनि गथ'फ्रा माने इयुनफ्रा मोजां जालांनायनि थाखाय जोंनि फरायसा आफादखौनो बाख्नायबाय आरो मोजां मोनदों। आबसुआ जिथु दा माबोरै नांदों? मोजां मोनदों। मानोना जोंनि बर' माबाफोरा दा गोरिब गुन्द्राफोरा बहुत असुबिदा गोग्लैना दङमोन। दिनै फरायसा आफाद जा आबसुनिफ्राय बेखिनि खामानिखौ मावदों, गोजोननाय मोनदों आरो इयुनावबो बेफोरबायदिनो माने मोजां मावलांबाय थाथों होननानै सानदों आरोना। दा जोंथ' गोरिबथार, जोंहा गोजौ लेभेलाव होनो हानायमोनबो माने सुबिदाबो गैया। ओंखायनो जि जोंनि बे फरायसा आफादा जिखिनि खामानि मावदों बेखौ जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो। दा जेनेबा जों बेफोरबायदि खालामनायनि थाखाय मोजां मोनदों आरो जेनेबा जोंनि गथ'आबो इयुननि थाखाय मोजां जालांथों, जेनेबा बिदिनो रोंगौथि लालांबाय थाथों, बिनि थाखाय जों जेनेबा जों माबानि थाखाय बिराद साबायखर होनाय जाबाय आरो। आबसुखौ साबायखर होनाय जाबाय। সেনেকুৱা ছাত্ৰবিলাকক ওপৰত উৎসাহ দিয়ে ইয়াৰ কাৰণে, আৰু সেনেকুৱা বাহিৰত পৰীক্ষা দিও পোৱা নাছিলে, এতিয়া সেনেকুৱা পৰীক্ষা দিয়া সিহঁতৰো মানে ভয় ভাববিলাক নোহোৱা হৈ যাব, ইয়াৰ কাৰণে বহুত ভাল লাগিছে আৰু। কাক ধন্যবাদ দিব? কাক ধন্যবাদ মানে মই সেনেকুৱা এতিয়া পৰীক্ষা কিহে সেনেকুৱাই ধন্যবাদ দিব লাগিব আৰু, ইয়াৰ কাৰণে ভাল লাগিছে। जोंहा नैबे जिथु टंला दखरा आफादा खुंनाय रोंगौथि सायख' आनजाद टेलेन्ट सार्च एग्जाम, बियो देग्लायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय जादों। बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि बेयो जादों मिशन कुवालिटि स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसननि आन्दाराव। दा बेयावहाय दिनैनि बे पुरुन्दिया गुदि फरायसालि बे सेन्टारावहाय जोङो दानि बावैसो एसे आगोलाव जोंहा जिल्ला आफादनिफ्राय फैनाय मानगोनां नेहाथारि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथांजों लोगोसे मोनसे टिमा फैदों। दा बिथांमोना बेवहाय बेखेवनाय हाबाफारिखौ बिथांमोना खालामदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम जों गिबियावनो जोंनि रोंगौसा सायख' आनजादनि जिथु मोनसे आफाद दङ कमिटि टंला दखरानि आन्दाराव, दा बेनिफ्राय जोङो बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे फोरमायनो लुबैदों नोंथांमोननो जे बेवहाय जों दिनैनि बे खालाराव गासै 9 जायगायावहाय जोङो बे रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोङो खालामनाय जादों। दिनैनियावहाय पुरुन्दिया गुदि फरायसालियाव मोनसे ए जन, बिदिनो जोंहा सुमापारा गुदि फरायसालियाव दङ मोनसे जन, रतनपुर गुदि फरायसालियाव मोनसे जन दङ, मुरमिला गोजौ फरायसालियाव मोनसे जन दङ, आरो बेनिफ्राय पुरुनि टंला गेजेर फरायसालियाव मोनसे जन दङ। बिदिनो गथ'फोरनि सुबिदाखौ नायनानै जाहाथे गोजानद्राय जाया बेखौ सुबिदाखौ नायनानै बिथांमोनखौ बिदिहाय जोङो जन खालामनानै खाबु खालामजादों। बेयाव गासै थाखो 4 आरो थाखो 5नि टटेल 9 जनाव गोरोबनानै जोंहा 299 स्टुडेन्टआ दिनैनि बे आनजादाव एपियार जादों। आरो दिनैनि उनाव जोङो थाबैनो जों स्क्रुटिनि खालामनानै नभेम्बरनि फार्स्ट उइकआव जों टेन्टाटिभलि जोङो रिजाल्टखौ जों होनायनि बेब'स्थाखौ जों खालामदों। आरो जोङो एनसियर खालामनो नागिरदों जे गासैबो स्टुडेन्टआ जाहाथे गाव लिरनानै जेसेबांखिनि नम्बर मोनदों एटलिस्ट बेखौ रिजाल्टखौ जाहाथे मोनो टप 3नि अनगायैबो। दा जों बेनि जों बेब'स्थाखौ जों खालामगोन। बेखिनियानो। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटि मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटि मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटियाव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।